आगोलनिफ्रायनो जाबाय थादों आरो जायगा जायगाबो जाबाय थादों क'क्राझार सोलिदों मोजां बाथ्रा ना दिनै फिसा फिसा बिजनेस खालामगोन बाहाय खारन बाहाय बिराद टुरिस्टफोर फैगोन एन्टायर आसामनि बा बाहेरानिबो फैगोन बिटिसिनिल' नङा बयबो फैगोन बाहाय बे फिसा फिसा बिजनेस खालामनायफ्राबो हयथ' भबिष्यतआव मोजां मोनसे बेफार फालांगि गिदिर लेभेलाव खालामनो हानाय बेफोरखौ सोलोंलांनो हायो बे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय पिकनिक होनोबा मोनसे लोंनाय जानायनि न लोंनाय जानाय नङा ट्रेडिसनेलि जोंनि बर' ट्राइबेल जिहेतु जोङो ट्राइबेल बे ट्रेडिसनेलि जोङो लिकर जौखौ बानायो लोंलायलायो बे मोनसे समनिफ्राय सोलिबाय थादों बाहाय आं जेबो गाज्रि नुवा थ' बे मोनसे लिमिटआव थानांगौ ट्रेडिसनखौ जों मेनटेन खालामगोन खिन्थु जौ लोंनानै फाग्लामि खालामनो नाङा बाहाय आं बयखौबो अनुरद खालामगोन जे जौ लोंनो थाखाय जों पिकनिक स्पट बानायाखै न' गावबा गाव बोरै सोलिबाय आलदा बाथ्रा ट्रेडिसनखौ मेनटेन खालामदों बयबो आं बयखौबो खावलायगोन बेहाय मोजाङै भद्र भाबै बयबो जाहाथे एन्जय खालामनो हायो फेमिलि लानानै फैगोन लोगोफोरखौ लानानै फैगोन मोनसे एक्सचेन्ज ना माने दस्रा मानसिफोरजोंबो बाहेरानि मानसिफोरजों मोनसे भिउफोरखौ एक्सचेन्ज खालामलायनो हायो जोंनि सोलिनाय जोंनि बिटिसिआ मा रोखोम सोलिदों बेफोरखौ दस्राफ्राबो मिथिलांगोन बेनि दारैनो बेबायदि नैबे बाराव नोंथांमोननि सरकार फैनाय लोगो लोगो दैजिं बे बाराव माबायदि जागोन दैजिंआ एक्सुवेलि बियो जोङो आगोलनिफ्रायनो केलेन्डार फेस्टिभेल मोनसे खालामनायनि सेस्था दंमोन आरो आसाम सरकाराबो बेखौ अनुमोदन होदोंमोन थांनाय बाराव जिहेतु सरकारा जोंनि नङा थांनाय बाराव बे थालांबाय आरो बेखौ जोङो खालामफिनगोन दाखालि जों सरकार गठन खालामनानै जों हाखु दाखु जाबाय हास्लाबाखै तबे जोंनि माखासे कमिटिफ्रा लकेल कमिटिफ्रा एबार आइ रिभार फेस्टिभेल खालामदों जोङो दैजिं फेस्टिभेलखौ उनावहाय फुल प्रेजेन्ट नेक्स्ट इयारनिफ्राय हयथ' हानो हागौ बेयो इम्परटेन्ट बेयो वर्ल्डआवबो मोनसे रिकगनिसन मोनदोंमोन एवार्डबो मोनदोंमोन गतिके जों बेखौ मेनटेन खालामफिननांगौ बहुत एक्टिभिटिस बेहाय जादोंमोन मोजां जादों बे दैजिंआ खालामफिनगोन जोङो सेस्था खालामगोन थेंक इउ